आलासिफोर जोंनि गाहायफोर जोङो अनलाथिखौ हेफोरजों लाखो दे अमा बेदरजों जालिया हाय एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आं नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनै जोंहा ओंखाम गोरलै दं आरोना दा आं बेनिनो भिडिअ शेयार खालामनो सानदों नोंथांमोननोहाय आङो जिखिनि हायो इसेबां शेयार खालामगोन आङो माने एफा एनैबोथ' एसे हेल्प खालामना होनांगोन ना मावफाना होनांगोन ना ओंखायनो बांद्रायबो फार्स्ट टु लास्ट देखायजोबनो हानाय नङा जिखिनि हायो इसेबां आं देखायगोन आरो नोंथांमोननोहाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनो होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि ओंखाम गोरलैनि भिडिअखौहाय ओंखाम गोरलैनि दाउ मा फुदुंदों बाव दै फुदुंदों गासिबो रेडि जाजोबखाबाय नैबे अनलाखौ उनखाबाय ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरजों हाइजेंजों ओमफ्राय बियो दाउ बेदर नाखौ खानोसै दिनै आं ओमफ्राय बियो हांसोखौ मा खालामगोनथाय फ्राय एवगोन ना ओमफ्राय दाउजों अनलाजों एबार बेखौ बानलुखौ उननोसै ग्राइन्डाराव होनोसै हांसोखौ संग्रोनोसै बे हांसोसोना रुबाय मोदोमलायबाय नै संग्राया दिनै आं जेबो मावा आं जागोनल' आंनि ब्लगाव अनला ओंख्रि संदों नैबाव दे एरलाय एसे आं नोंखौ लाफाबाय दे दोनना हरब्रा एसे हाय होनलाय आबै जायो बे जोंनि आबै अनलाजों दाउजों जायोना जाया नों साल' हो जायो बेसे बुरजा जागोन एसे लाजिलायो माखौआ नैबे नाथुरजों लाफा दोलोजों ओमफ्राय नैबे हांसो फ्राय अनला ओंख्रि संगासिनो जोंना हनै आबैया अनलाजों दाउजों नै अनला संदों हाय नटब्रा मा हायबो होना लाजिलाबाय ओरै नट हाय नट जाबाय फेभरेटनो गावहा जि गोथाव संनो रोंखागौनो माबाखौ अनलाजों दाउजोंखौ ओमफ्राय नारजियाव बारा बुरजायानो नायनो हागोन नै नोंथांमोना लाफा होसनबाय नाथुराव खुदुनाबो दं नामा औ बुथुवा खुदुनालाय नो आंहाबो अल बेदरजों अनलाखौ दहाय फार्स्टआव संनायावहाय ओरैनो जास्ट संजेनदोंल'मोन आरोना जेबो होसनाखैमोन ओंखायनो एसे दैल'ल' नुदोंमोन ओमफ्राय नै एबारसो दाउ बेदर होसनबाय ओमफ्राय बेखौ मोजां एरनोसै माने अनलायाथ' कमनखासै आरोना ओंखाम गोरलैबाथाय बयनिबो ओंखाम गोरलैबा अनला दाउआ थाखाथारो अनला दाउआ कमनखाथार ओमफ्राय अनला दाउ अमा बेफोरथ' कमनखा ओंखाम गोरलैयाव ओमफ्राय लाफा दोलोआ बियो नै दा माबाखौबो बे माइरं उननायखौबो होखाबाय ओमफ्राय एबार खारै होथ'वाखै आरो एसे मोजां गोदौ होनानै दसे उनावहाय खारै होनोसै नैबावबो अमा रुगासिनो बेखौ माजों संगोन अमाखौ अल बेदर आरो अलजों हांसो आरो अलजों अमाखौ अलजों अमाजों अलजों हांसो नाथुर होसनबाय मा जानो दिनै अनला दाउ ओमफ्राय नागार अमाजों मुला अल बेदर नाथुरखौसो बांसिन नुबाय माथो हांसो कालार गैयै नुदों बोरैबा ओमफ्राय खिन्थु बिराद मोजां रं नांखाबाय हालदैया आङो संनायखौ बांद्राय देखायबाय थायासै ओमफ्राय
दा मोनखांनायखौसो देखायनोसै आरो आङो मानो होनोबा ओरै एसे आङो खामानि मावना होफादों नालाय मादैमोनजों आबैमोनजोंहाय बेखायनो आङो माने भिडिअ लानो ना मावनो बिदि जायो आरोना ओंखायनो आङो बांद्राय संनायफोरखौ देखायबाय थायासै मा मा बुस्थु मावनांगौ बेखौल' आं जगार खालामना होबाय ओमफ्राय दा बिसोर संनायखौ आं देखायलांबाय थानोसै आरो नैबाव आरो अमा संबावनोसै अमाजों माजों होनदोंमोनलाय अमा मुला अमाजों मुलाजों माखासेया मोनखांबाय अनला दाउ मोनखांबाय ओमफ्राय मैथालायनो माबा लाफाजों नाथुरजों मोनखांबाय ओमफ्राय हांसोजों अल बेदरजों मोनखांबाय एबार नैबाव अमाजों मुलाजों उल्था पानिनिखायनो मानसिया आरो गोदो उल्था पानिनिसोमोन ओमफ्राय ओरै क'क्राझार नाराबारियाव हाबा जाफैदों बे आबैया ओंखायनो जि बोलो होनानै मावखायो मैदेर बारिनिसो नालाय मानसिया गोथाव मोदोमबाय मोनजाथारो माथो बेखौनोलाय होना हर दे अमा बेदरजों जालिया उल्था पानिखायसो उल्थासो मानसिया नै सासेया आबैया ओंखाम संदों हाय होनहर दे हाय होनहर ओरै होनहर हाय नोंखौसो होनो थिनदों आंहा हाय होननानै ओंखाम संदों ओंखाम गोरलैनि ओंखाम दे अर सायदो दे नोंबो हाय होनलाय से हाय मोनजोब्बाय नै हांसोआबो मोनबाय हांसोबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय नैबे अनला नै अनलायाबो मोनखाबाय आयु उखुन्दैया ओमफ्राय बे जेबो गैया बेलाय मा बुस्थु नैबे मुला अमा नैबे ना बाथोन अबे नैबेयो लाफाजों नाथुरजों खारै होनानै संदों ओंखामाबो मोनखाबाय नै जोसा मोदोमलायबाय गोथाव नैबाव आरोबाव थारुनजों दाउजों संगासिनो आलासिफोर जोंनि गाहायफोर जोङो नेहा बिमा जानो समायथारबाय फाग्लिखौ ओरैनो हरलाय एसे माम्मी सुगार माम्मी नेहा नाहर आलासिफ्रा नै जोंना नै अनला सोदेमसै खुगासिनो दे बेदरा हारा अखानानै देखायदो एसे माथो बियो हांसो ओमफ्राय थुल मोनदां ओइ नाहरब्रा ओरै सुनोलाय बेबो नाहर सुनोलाय